लोगोफोर नोंथांमोना सानदों मानो साइन्टिफिक भिडिअ लाबोआखै मानो दावहानि भिडिअ लाबोआखै मानो गुबुन गुबुन नलेजनि सायाव भिडिअ लाबोआखै बेबायदि नोंथांमोना गोबां साननो हागौ नोंथांमोना लाबोगोन टेनसन दाला नाथाय दा राजखान्थिनि बोथोर इलेक्शन फैगासिनो थादों बिनिखायनो नोंथांमोना आङो पलिटिक्सनि भिडिअखौ लाबोगासिनो थादों राजखान्थिजों रिलेटेड माखासे बाथ्राफोरखौ गोसोनि साननायखौ बुंनो थाखाय भिडिअफोरखौ लाबोगासिनो थादों बबेखानि समबो मोनाखै गुबुन रोखोमनि भिडिअफोराव गोबां स्टाडि खालामनांगौ जेब्लासिम कनफार्म जाया अब्लासिम आं जेबो भिडिअ लाबोआ माखासे बिथिङाव जों नुनो मोनदों गुगोलखौनो बुं जायखिजाया मिडियाखौनो बुं ससियेल मिडियाखौनो बुं माखासे बिथिङा मा जायो फेक जायो स' गोबां बिथिङाव नायनो थाङोबा माखासे बिथिंखौ जोङो लाबोजाया बेनिखायनो गोबां बिथिङाव रिसार्च खालामनायनि गोनांथि जानानै फैयो बिनिखायनो माखासे भिडिअफोरखौ आङो पेन्डिं अबस्थायाव दोनदों नोंथांमोननो लाबोआखै आरो दावहानि भिडिअखौ नोंथांमोना आङो बार बार लाबोयैनि मोनसे जाहोना बेबो स' नोंथांमोना जोबोर खम नायो बिनि भिउआरा जोबोर खम बिनिखायनो आं खम लाबोदों नाथाय जोबोर मोनसे जुदि गेदेर सिटुएसन जायोबा बेनि सायाव नोंथांमोना आङो भिडिअखौथ' लाबोगोन गेजेर गेजेर लाबोयोबो लाबोगासिनो थागोन लाबोगासिनो थायो नाथाय फ्रेन्ड्स दा नोंथांमोना थारैनो प्रपेगेन्डा पलिटिक्सनि सोमोन्दै एसे मिथिनाया मोजां जागोन जेब्ला इलेक्शन फैयो अब्ला मा जायो प्रपेगेन्डा पलिटिक्स सोलियो गोबां रोखोमै माने नंखाय बाखाय फोसावनानै बदनाम खालामनानै सोरखौबा बदनाम खालामनानै बा नंखायनो बबेबा पार्टिखौ बदनाम खालामनानै गावसोरो भट बोनो नागिरो मानसिफोरनि गोसोखौ मा खालामो चेन्ज खालामनो नागिरनो थाखाय माइन्ड वाश खालामनो थाखाय माखासे रोखोमनि गुबुन गुबुन रोखोमनि मा प्रपेगेन्डा जायखौ बुङो माने दुरनाम खालामनाय बदनाम खालामनाय बे रोखोमनि आरो जायखौ प्रपेगेन्डा पलिटिक्स होनना बुङो मासे बाथ्राया रियेलबाबो बै रियेल बाथ्राखौनो आरो नांनायनि बारा फुनदेरनानै गोलाव खालामनानै बाराद्राय बेहाय आरो माबा मोनसे लगायदेरबावनानै माने फोसावो आरो जेन मानसिफोरा गाज्रि मोनथों बै पार्टिखौ बा बै केन्डिडेटखौ बेनो जाबाय प्रपेगेन्डा पलिटिक्स आरो दा जोंनियाव नुबाय थानाय प्रपेगेन्डा पलिटिक्स आं मोननै नोंथांमोननो बुंनो नागिरदों मोनसेया जाहैबाय दतमा ब्लक बिपिएफ बिथांमोना मोनसे गावसोरनि पेजाव मोनसे बाथ्रा फोसावदों बे बाथ्राखौ रियेल बा नंखाय होनना आं बुंनो फैयाखै नाथाय बिखौ जाबायदि फोस्रावदों बै फोस्रावनाया जाबाय प्रपेगेन्डा रियेलबो जानो हागौ नंखायबो जानो हागौ आं रियेल नंखाय बाथ्राखौ बुंनानै नोंथांमोनखौ दुखु होआखै राव पार्टिखौबो नाथाय बिखौ जा रोखोमै फोसावदों मेडियायाव मोनसे बाथ्राया रियेल नंखाय बै बाथ्राखौ जुदि नंखायानो जा रियेलानो जा बा रियेलानो जा रियेलबाबो जुदि बिनि फोसावनाय सिस्टेमा जुदि नंखायबा बेखौ प्रपेगेन्डायाव हमनाय जायो बेनिखायनो बे मोनसे प्रपेगेन्डा पलिटिक्स बेवहाय बुंदो बेंगलि राजबंशी आरो आदिबासि नेपालि बिसोरनो हानि पाट्टा होनाय जाया होननानै प्रमद बर' बिथाङा बुंदों जाहैबाय नाथाय बुंमारदोंना बुंमाराखै बेखौथ' आं दाबो नुवाखै बहाबा बुंदोंसो नामा आं मिथिया आरो हमना ला बुंनाय भिडिअ नुबाबो दानि जुगाव फोथायजाया खारन आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि हेफाजाबै ओरैबायदि माखासे टुल्स दङ बै टुलनि हेफाजाबाव आंखौबो नोंखौबो नोंथांखौबो सोरखौबा लिडारखौ मा खालामनो हायो बुंहोनो हायो जेबो गेदेर बाथ्रा नङा स' एआइनि हेफाजाबै माखासे भिडिअ बानायनानै बेबायदि प्रपेगेन्डा खालामनो हायो फोसावनो हायो नंखाय बाखाय उरा बातरि फोसावनो हायो स' बे टटेलि प्रपेगेन्डा निउस आरो बेखौ लानानै इउपिपिएलआवथ' गोबां रिएक्सनबो होदों गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा बेखौ नोंथांमोन नुदों बेनि रियेल ना नंखाय आं बेखौ बुंनो फैयाखै दे नोंथांमोननो नाथाय बेखौ जाबायदि फोसावदों बे जाबाय प्रपेगेन्डा आरो बेवहायनो जोंनि मानसिफोरा गोजावोबो आरो सम सम गोजावलाङो नंथारगोन होनना सानना लायो नोंथाङा सोरनो भट होयो बे नोंथांनि नाथाय माखासे बिथिङा माखासेया नंखायानो जायो नंखायखौनो बेबायदि फोसावो प्रपेगेन्डा पलिटिक्सआ जोबोर खातारनाक पलिटिक्स फेक निउसआ बयनिख्रुइ गिथावनासिन दानि जुगाव फेक निउसआ बयनिख्रुइ गिख्रंथावसिन बेनिखायनो जोंबो भिडिअ बानायनायनि सिगां गोबां बाथ्राखौ साननो गोनां जायो गोबां सालिजारि नायनो गोनां जायो बिनि उनावसो माने भिडिअखौ होनो गोनां जायो थेवब्लाबोसो एसे गोरोन्थिया थालांथारो नङा होमबा बेनिखायनो प्रपेगेन्डा पलिटिक्सनिफ्राय नोंथांमोना गोजान थानाया मोजां आरोबाव मोनसे प्रपेगेन्डा पलिटिक्स नंखाय बाखाय फोसावनाय बेबो इउपिपिएल हेंथायैनो बिपिएफआ बेखौ बांसिन जुरिनायखौ नुनो मोन्दों बे जाहैबाय मा बेन्जामिन बसुमतारी भैरागुरि अदालगुरि डिस्ट्रिक्टनि मोनसे VCDC भैरागुरि बेनि चेयारमेनमोन आरो बिखौ मोनसे फट' जों नुदों मोनसे इमेज नुदों माखासे रांनि गार्ड रांनि आरो 500 रांनि माखासे नट बिलाइ बियाव उन्दुदों गामसा गाननानै मानसिया लान्थिथि बेवहाय उन्दुनाय मोनसे इमेज आरो बिनि मुङा जाबाय बेन्जामिन बसुमतारी दा बेखौ लानानै बिपिएफआ माखासे क्लेम खालामदों माखासे बाथ्रा बुंदों जे सासे चेयारमेनानो जुदि ओरैबायदि रांनि गादियाव जुदि उन्दुयोबा रांनि एमाव जुदि उन्दुयोबा आरो गोबां बेबायदिनो बाकिफोरा बेसेबां बेबायदि मानसिफोरनिफ्राय बायदिसिना आसननि नामाव स्किमनि नामाव फैसा बेसेबां जाख्ल'गोन बेबायदि खाम्फा बरगयारि बिथांखौ नोंथांमोना बुंनाय नुदों जियानो जाया मानो बेबायदि चान्स मोनबाथ' अपोजिशना एटाक खालामखागोन बे जेबो एबनर्मेल बाथ्रा नङा नर्मेल बाथ्रा नाथाय बेखौ जाबादि
फोस्रावदों बै फोस्रावनाया जाबाय मोनसे रोखोमनि प्रपेगेन्डा जायखि जिखि बुङा मानो नोंथांमोना जि बुङा मानो नाथाय बे मोनसे प्रपेगेन्डायानो रियेल बाथ्रायाथ' रियेल बियो बेबायदि जों मिथिनायाव दासिम बे इमेजआ रियेल गावसोरनि पार्टिनि सुबुंफोरा बुंदों इउपिपिएलनि सुबुंफोरा बुंदों बे रियेल नाथाय बे रांखौ बबेनिफ्राय बोरै मोनदों बे पार्टिनिफ्राय नङा बेयो गावनि पार्सनेल मेटार होनना बुंदों आरो मिथिनाय बादिब्ला बेयो दिनैनि बा मैया दाखालिनि फट' नङा बे इमेजआ गोबाव जाबाय जानुवारिनि मोनदों जाहैबाय बे फट'खौ आरो 10 जानुवारियावनो बेखौ पार्टिनिफ्राय बोख्लायनाय जादों होखारनाय जादों बरखास्त खालामनाय जादों आरो जि चेयारमेन बिबान बेनिफ्राय इखौ रिलिज होनाय जादों बेबायदि बुंदों स' बियो इउपिपिएलनि दा माने मावथिबो नंला इउपिपिएलनि सोद्रोमा नंला जेबो नंला चेयारमेनबो नंला जेबो नंला बे जाबाय इउपिपिएलनि बुंनाय स' जायखियानो जाया मानो बै रां माखासेखौ बबेनिफ्राय बियो बोरै मोनदों माबोरै मोनदों बियो नायबिजिरनायनि मोनसे बाहागो नाथाय बियो इउपिपिएलनि जेबो रिलेटेड नङा इउपिपिएलनिफ्राय बियो नङा बियो दा आलादा सुबुं बेबायदि मोनसे क्लेरिफिकेसन होनायखौ जों नुनो मोनदों स' जियानो जाया मानो बेखौ दा बिपिएफआ बायदिसिना बेबायदि फोसावदों बै बेन्जामिन बसुमतारीखौ लानानैनो माखासे गुबुन गुबुन VCDC चेयारमेनफोरखौबो बेबायदि फोन्देरलांजोब्बाय आरो स' बे मोनसे रोखोमनि प्रपेगेन्डा पलिटिक्स नङा होमबा बे रोखोमनि प्रपेगेन्डा पलिटिक्सआ अरायबो सोलियो आरो बेयो माब्ला प्रपेगेन्डानि महर लागोन जेब्ला बियो नांनायनि बारा बेखौ जेब्ला हाइलाइट खालामगोन फोस्रावगोन अब्लानो प्रपेगेन्डा जाबाय नङा होमबा स' मेडियानि थ्रुयैखौ फोस्रावगासिनो मानसिफोरनि गेजेराव बेनि जि उद्देस्यआ मा थांखिया मा बेबायदि खालामनानै भटखौ बोनाय नोंथांमोना थारैनो बुजिदों ओरैहाय नब कुमार सरनिया बेबो मोनसे जोबोर गिदिर इस्यु हाइकर्टआ मा बै इलेक्सननि समखायनो माने इलेक्सननि समावसो बेबायदि जानो नाङि जाथायफोरा जानायखायनो हाइकर्टआ मा खालामबाय बेखौ चान्स होबाय जे इलेक्सन गेलेफिननो चान्स होबाय नमिनेसन होनो चान्स होफिनबाय बेबायदि हाइकर्टआ मावो जाबायदि नोंथांमोना नुदों अरबिन्द केजरिवालनि बिथिङावबो सुप्रिम कर्टआनो जा हाइकर्टआनो जा माने गोबां चान्स होनायखौ जों नुलांगासिनो थादों हाइकर्टआ दिल्ली हाइकर्टआ बेबायदि चान्स होनायखौ जों नुनो मोन्दों मासे पिएलफोरखौ रिजेक्ट खालामनायखौ नुनो मोन्दों आरो बिनि एगेन्स्टआव खारन इलेक्सननि समाव मा जायो बाथ्राफोरा जिमान रियेलबाबो बेखौ कर्टआ एक्सेप्टखौनो खालामा इन्डियाव बे जाबाय रियेल डेम'क्रेसि होनना बुंनांगोन आरो इन्डियानि स' बेबायदि बिथिङाव हिरा सरनियाबो मा मोनबाय चान्स मोनबाय मोनसे हारिया जेसेबां दुखु मोनबालाय मा जानो बर' हारियाथ' गोबां दुखु मोनदों नाथाय मोनबाबो मा जानो ट्राइबेलफोरा दुखु मोनबाबो मा जानो कर्टआथ' गासैनिबो थाखाय बेनिखायनो कर्टआबो बे रायखौ होबाय आरो माखासे मानसिफोरनि बाथ्राखौ कर्टआ माब्लाबो खोनासङा चाइना रासियाफोर बायदि जानायमोन बा नर्थ करियाफोरमोन बायदि जानायमोनबाथ' बे कर्टनि जाजआनो दालासि गोमासिगौमोन नङा होमबा नाथाय इन्डिया जाबाय रियेल डेम'क्रेसि बेनिखायनो इन्डियाआव मा जायो गासैबो मानसिखौनो गाज्रियानो जा मोजाङानो जा गोरोन्थि मावनायानो जा गासैखौबो मोनसे चान्स होयो मोजां जानायनि चान्सखौ होयो बेखौ नोंथांमोना नुदों थारैनो अजियानो जाया बेयाव बुंनो गोनां गैया नाथाय बियो ट्राइबेलफोरनि थाखाय जोंनि आसामनि ट्राइबेलफोरनि थाखाय मोनसे गोदोनानि हारा बादि जानानै थाबाय स' बेखौ एसेबां सबबो मिथिगौ बिनि सार्टिफिकेटआ डकुमेन्टसा सब फेक होननानै दासिम जों मिथिनायाव स्टेट स्क्रुटिनि कमिटियाबो बेखौ माने फेक होननानै बुंदों थेवब्लाबो कर्टआ बेखौबो मानियाखै आरो स्पिकिं अर्डार जि आसाम सरकार होदोंमोन बबेखानि आसाम सरकारनि जि स्पिकिं अर्डार होनाय जि टाइमिं बे टाइमिंआबो गोबां माने साननो गोनां आरो बै लास्ट टाइमाव अन्तिम टाइमाव जि स्पिकिं अर्डार होयोबा बेखौ कर्टआ माब्लाबो एक्सेप्ट खालामखाया बेखौ सरकाराबो मिथिगो जायनि जाहोनाव रिजेक्ट जाबाय आरो फिन बियो इलेक्सन गेलेनो हाफिनबाय दा बाथ्राया जाहैबाय हिरा सरनियानि हेंथायै सोर बेसेबां प्रपेगेन्डा पलिटिक्स खालामनो हायो जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौसो दानिया जोङो नायनांसिगोन नङाबाथ' बिथांखौ फेजेननाया बेसेबां गोरलै नङा नोंथांमोना थारैनो बुजिबाय प्रपेगेन्डा पलिटिक्सआ मा बुस्थु मानो नांगौ आरो बियो माबायदि डेस्ट्राक्टिभ बियो माबायदि जोबस्रांनोबो हागौ स' इसेल' चान्स मोननांगौ बेखौ लानानै मा खालामो गोबां दावराव दावसि खालामनो हायो आरो बेयावनो माखासे मानसिनि साननाया चेन्ज जायो आरो सोरबा पार्टिखौ सापर्ट होयोमोन नाथाय गोसोआ चेन्ज जानानै गुबुन पार्टियाव थाङो बेनो जाबाय प्रपेगेन्डा पलिटिक्सनि उद्देश्य गोबां मिथिखागौ नाथाय जायफोरा मिथिया जायफोरनि गोसोआ हरखाब बेबायदि चेन्ज जादों बिथाङा साननानै नाय थारैनो बे रियेल ना बबेबा मोनसे जाथायखौ मिथिनायनि सिगां बेखौ जोङो रियेल ना नंखाय गिबियाव नायग्रोनाया दरकार